मोनसे खोथा आं दाबो मोजाङै हमनो हायासै। बे जुगामिया गावनि बिमानि मेगनखौ आंखौ लादों होननानै मानो सानदों? आं मोनथिनोथ' हाला आरो बक्सिया आंनो सासे बोराय मानसिनिसो मेगन होगोन होननानै बुंदोंमोन। होमब्ला बियो जुगामि बिमानि सेलिनि माबोरै जाखो? सेलिखौथ' आं लोगो मोनदोंमोन, नाथाय आंथ' सेलिजों माब्लाबाबो मेगननि बाथ्रा, मेगननि डिल खालायाखै। बिखौ आं सानसेखालि रादायमोननि गामियाव थिनहरनो होननानैसो, बिसोरनि माबा जासुस खालायनो होननानै लिंहरनो होननानैसो सेलिखौ आं खामानियाव सानसेखालि लिंहरदोंमोन। सेलिजोंथ' आंहा मेगननि खामानि जेबोआनो गैयामोन। जुगामिया मा थार बाथ्राखौनो बुंमारदों नामा? आंनि मेगना मा सेलिनिसो नामा? बियो माबायदि पसिबोल जानो हागौ? आंनि सिगाङावथ' बिसोरो बेबायदि बुङाखैमोन जेबो। बिसोरथ' थैनो गोनां मानसिनिसो मेगन लागायगोन होननानै बुंदोंमोन। होमब्ला हारा आरो बक्सिया आंजों बै समाव फोथाय खेबस' खालायदोंमोन नामा? होमब्ला हाला आरो बक्सिया आंखौ थगायदोंमोनसो। बिसोर सेलिनि मेगनखौसो आंनो होदोंमोन। आंथ' माब्लाबाबो बुङाखैमोन सेलिनि मेगनखौ आंनो होनो। आंथ' थैनो गोनां मानसिखौसो नागिरबाय दंमोन। जायहा बेमार दङ, जायहा थैगोन, बेफोरबायदि मानसिसो मेगन लागोन होननानै आङो बिसोरनि सिगाङाव बुंदोंमोन। होनबा आंजों इसेबां गिदिर फोथाय खेबस' खालायदों हालाजों आरो बक्सिजों। दासो बुजिबाय। बेनिखायनो सेलि आरो जुगामिया आंखौसो दायनिगिरि होननानै सानदों। बेनिखायनो आंखौ मेगन सिखाव होननानै बुंदों। बे हाला आरो बक्सिया आंनि जिउआव मानो फैदोंमोन? बक्सियाथ' थैलांबायानो। आंनि जिउखौ थेर फेसेर खालामनानै आलाय सिलाय बेसे मा खथ'नो खालायना गालांबाय बिसोरो। दा आरो बे मेगननि मोनसे प्रब्लेम जोबागौ मानि आरो मोनसे प्रब्लेम खिबावनाङो। हाला आरो बक्सिया आंनि जिउनि बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थिमोन। आंनि लाइफआव, आंनि संसाराव जेसेबां मानसि फैदों, बिसोर गासैबो गोरोन्थि गोजामोन। आरो बे गोरोन्थिनि साजाखौनो आं दासिमबो भुगिगासिनो। आरो दाबो नै बेनो जालायबाय। सानदोंमोन आरो आंनि जिउआव रावबो सुथुर गैला होननानै। नै दा ओंखारलायबाय। नै जुगामि आरो बे सेलिया ओंखारलायबाय। बिसोर साननानै दङ आंसो बिसोरनि मेगनखौ खावदोंमोन होननानै। बेनिखायनो बिसोर आंजों बेबायदि खालायगासिनो। दाथ' बिसोरा एसेबां साहस जाबाय, आंखौनो ब्लेकमेल खालायलायलांबाय। फैसा 1 करोड़ नांगौनो। खर'सो गावसिगोन आंना। ओजों फिसाज्लाजों नांज्लायनानै फिसाज्लायाबो अबाव थांखो? बिखिं आरो बेबायदि मेगननि केस। थैद हालासो आङो। खर'सो गावसिगोन आंना। हेलौ आबा। गुटाल, फैगासिनो ना नोङो? औ, थांगासिनो। नै आबा गुटाल, मोनसे गुड निउस फैदोंमोन। बे गुड निउस दंमोन। मा निउस आबा? बै सेंग्राखौ जाख्लाखौ गुवाहाटियाव नुदोंमोननो। गुवाहाटियाव नुदोंमोननो? माथो होनबालाय हमसै? हमनाय माने ओजोंबा आरो मा जादों मोजाङैबो माबायाखैना। बिनि पुलिसासो आंनो खिन्थाहरदों फन खालायनानै। बाबा एसे जर हो पुलिसखौ। नङाबा बिसोरो केसफोरखौ बेबायदिनो खोख्लैनानै दोनगोन। ओरैनो साननैसोल'सो बिसोरो। साननैसोनि उनावनो बावगारगोन बे केसखौबो। बिसिनावबो हाजारथा केस थायोना। जर खालायाबा बिसोरबो माबानो नागिरा। आंथ' थांगासिनो देनाय। आं थांगोनानो बे पुलिस स्टेसनाव। थेवबो बयबो साफा जर होब्लासो, गामिनि मानसिफोरखौबो लाना थांनानै पुलिस स्टेसनावनो बेबायदि जर हैबाय थाब्लासो बिसोरो खामानिखौ थाब मावनो नाजागोन। बेनिफ्राय नोंथ' दिनै फैला, माला थांगोन सानदों नोङो? नों नङाब्ला गाबोन आं सहैनि सिगांनो खेबसे थांबावामोन बाबा? आंनाथ' दिनै मोनासिगोनानो। गाबोनबा फुङाव सहैगोन ना सहैया? नों खेबसे थांना फैनोबा हामगौमोन बाबा। बे केसआव जाख्लाखौ हमनाया बेसेबा गोनांथि बाबा। मानोना बे केसआव रावबो गुबुन मानसिया इनभल्भ गैखाया। बे न' सावग्रायाबो बेनो आरो हाबिलाखौ बुग्रायाबो बेनो दायनिगिरिखा। बेनो मायबा नङा मायबा मोनसे खालायखादों। बेनो हाबिला आरो अख्रांखौ अबावबा दोनदों। बेखौ हमनाया बेसेबा गोनांथिथार। बे जाख्लाखौ हमाबा जों हाबिलाखौ आरो राजाखौ माब्लाबाबो नागिरना मोननाय नङा। गाबोन थांगोन सानदों र', गामिनि सानैसो मानसि लानानै, बिसोर गामिनिनो लकेल मानसि लानानै। नोंल' खालि मोजाङै थाबनो सफैग्रोदो। आंथ' गाबोन सहैगोन र' बाबा। थारमाने मा, बे जाख्लानि बारगा केसखौ एसे हेभि खालायनांगोन। बेखौथ' दा जोंफोरसो मिथिगौ गाज्रि होननानै, पुलिसाथ' मोजाङै मिथियाना। बेनिखायनो बिसिनि गामिनि मानसिफोरखौबो लांनानै बिनि बारगा माबा खालायनो हो, बाथ्राफोरखौ बुंनो हो मोजाङै। बियो माबायदि मानसि, गामियाव माबायदिमोन। मानोना बिनि बारगा पुलिसनो साबुत नांगोन ना। 4-5 मानसि लानानै थां आरो बिनि बागै खोथाफोरखौ बुंनो हो पुलिस स्टेसनाव। औ दे, जागोन दे आबा। जागोन, आं लाना थांगोन 4-5 मानसि। औ दे, दोनथ'नोसै होनबा आं गाबोननि गेजेरावनो सहैगोन दे। औ दे। नों जेरावखि थाया मानो जाख्ला, नोंखौ आं नागिरनानैसो दिहुनथारगोन। पुलिसा नागिरना मोनाबाबो आं नोंखौ दिहुनथारगोन नागिरनानै। बे दाय गैजारोङि इन'सेन्ट सानै मानसिखौ बेबायदि खालामनानै नों मोजां खालायाखै जाख्ला। नोंखौ पुलिसा नागिरना मोनाबाबो, पुलिसा साजा होआबाबो, नोंखौ आं नागिरथारना दिहुनथारगोन।
दिनै नुदोंना आंहा माबायदि अबस्था जादों बेबायदि हाग्रा गेजेराव बेबायदि थानांगौ जादों जि गैया मु गैया बिसिना गैया उन्दुनो बेबायदि भिखारि बिदि थानांगौ जादों आं बे पुस मांसोनि बेसेबा गोजां बोथोराव खमफिनो बेसे खस्थ' मोननांगौ जादों आं बेफोर गासैबो आंनि मुर्खामि आरो बक्सिनि मुर्खामिनि थाखायनो जानांदों नङाब्ला जोंफोरबो बे बिल्डिं सायावनो थानो मोनगौमोन दिनै रितुआ बे धोन सम्पतिनि मालिक नङा जोंफोरसो जागौमोन जोंफोरनि दायफोरनि थाखायनो मुर्खामिनि थाखायनो जोंफोर बे धोन सम्पतिखौ मोनासै आरो बक्सियाबो बे गावनि मुर्खामिनि थाखायनो जेलाव थैनांगौ जादों साना हौवा बेफोरबायदि खामानिखौ मावनायखायनो बेबायदि जादों बेनिखायनो एबारनि नेक्स्ट बाराव सानै हयैसो खालायजोबगोन आं बारा बारबा लिरनासो दोनबावगोन आं मा खालायगोन बेनो लास्ट चान्स आंहा जिउनि आरोलाय आं बोरायबायबो माब्लाबा थैलाबायगोन अबावबा पात्ता गैया आसासो थालांगोन आंहा जिउआव ओइ थैयार' थैया आं दानो थैया हालासो आं हाला मावो फाला फाला बे खेबाव मुर्खामिफोरबायदि मुर्खफोरबायदि खामानि मावला आङो दिमाग बे खर' मेलेमजों साननांगौ धोर्ज्य हमनानै धोर्ज्य गैयाबा फिथाइखौबो मोना हाला नों जुदि धोन सम्पतिखौ मोननो लुबैदों बेफोरबायदि बुथारला बुथारसिखौ बेफोरखौ उनाव सान गिबियावनो धोन सम्पतिखौ माबोरै लाग्रोनो हागौ बेखौ सानग्रो बे बुथारला बुथारसि मार्दार सार्दार बेफोरखौ खालायनो नागिरबा उनाव पुलिसनि नोजोरावसो फैयो बेनिखायनो एबारो कुल माइन्डआवसो थांगोन आं दासान्दि थारमाने आंना प्लेनिंआ सोलायथ'बाय कुल माइन्डआवसो खामानि मावसिगोन आं रागाजों मावला रागाजों मावनाय फिथाइया माब्लाबाबो गोदै जाया बेनिखायनो आङो गिबियावनो सासे उकिलखौसो हमग्रोनांगोन उकिलनि दारैसो ल'नि दारैसो आङो आंनि फिसाज्लाखौ गावनि खालायनो हागोन आरो धोन सम्पतिखौबो 50% बाबो आंनि खालायना लानो हागोन आंनि माने आंनि फिसाज्लानि आरोथ' इसोरा हरनाय फिसाज्लाखौथ' रावबो सोलायनो हाखाया रावनिबो फिसाज्ला नङा होननानै थैयानो आंनिबा थैयानो बक्सिनिबा बे रितुनि फिसाज्लाया माने आंनि फिसाज्लाया थ' बेबो आंनिनो फिसाज्ला आरो धोन सम्पतियाबो आंनिनो जागोन बेनिखायनो दा आङो दानलाय सुलाय बुथारलाय बेफोरखौ सानाखै गिबियावनो दा आंनो सासे चालाक उकिलसो नांगौ माइबा माइबि जासोनानै दोनै माइबा माइबि टेनसन आंहासो आइखौनो बावगारलायलांदों आइयाबा माइबाफोर मोनजानाय ना मोनजादि दिनै हरानो जालायलांबाय दाथ' आरो खारखोमानोबो सम जासिगोन आरे रनि बेलाय माथो रनिसो गोग्लैनानै दङ रनि मा जाखो रनि सिखार रनि मा जाखो बा रनिया रनि मानसिया फेसोंदों खोमा फेनानैसो गोलैना दं नामा बे मोनामसुदों माथो लोंदोंसो खोमा मानसिया लोंनानैसो गोलैना दं खोमा रनि ओइ सिखारलाय रनि बेसेरा दुखुबो मोनो आंनि बेबायदि फोथाय खेबस' खालायनायखाय आरो बिमायाबो बेबायदि खालायबाय दुखुआनो लोंदों खोमा बेसेराया दा आं मा खालायनो आंथ' बेखौ मोजांबो मोनो बेबायदि हालोदाव बेखौ गारनाबो थांनो हानाय नङा आं बेबायदि अबस्थायाव जेबाबो आं बेखौ मोजां मोनो ना रनि आंखौ सैयाबाबो आंथ' बेखौ मोजां मोनो खाथि खालायावबो रावबो गैया माथो सोरजों लोंफादोंमोनबा हारसिं लोंनानै गोग्लैना थाबाय खोमा बे आं दा मा खालायनो आं दा माबोरै आइखौबो लायनो थांनांगौमोन सिखावै खारखोमानांगौ हस्पिटालनिफ्राय नाथाय दा बे लामा गेजेरावनो रनिखौ बेबायदि अबस्थायावथ' आं गालांनोबो हाया रनिया आंखौ मोजां मोनाबाबोथ' बिनि गोसोआव आंनि थाखाय जेबो गैयाबाबो नाथाय आंथ' बेखौ मोजां मोनो बेबायदि अबस्थायाव आं बेखौ गारना थांनो हाया आंनि बिखाया इसिबां अन्थाइ बिखा जानो हाया आं जायखौ मोजां मोनो बेखौ बेबायदि गारना थांनो हाया आं दा न'आव थांनो होननानै सानदोंमोन बे हालानि थाखाय बे हालाया फैनोबो हानाय नाथाय दा मा खालायनो आंहा बेलेग अपसनबो गैला आखायाव रनिखौ लाना थांनांगोन न'आवनो जे जासिगोन उनथ' बाथावनो सोरबा जुदि हर गेजेराव बेबायदि गाज्रि मानसिफोरा बेखौ गोग्लैना थानाय नुयो अबावबो खिनाय खालायना लाना थांबोला नाङा लानानै थांसै आं हालाया जि खालायथों नाथाय आं रनिखौ बेबायदि गालांना थांनो हाया सरि रनि सरि आंनिफ्राय सरि आंथ' नोंखौ फेस टु फेस रायज्लायनानै लाजिनानै जों रागाजोंबो दहाय रागाबो जोंदोंमोन आङो सरिबो बुंनो हायासै नोंबो माबा माबि बुंबाय आंबो माबा माबि बुंबाय बाट दा आङो नोंखौ सरि होननानै बुंदों आं बेबायदि खालायनाङामोन नोंसिनि आइयाबो बेबायदि खालायनाङामोन आं आंनि फारसेनिफ्राय नोंखौ सरि होननानै बुंबाय आइ एम सरि रनि आइ एम सरि थेव रनि सिखार जोंहानावथ' गिलिरथार मानसिबो रादाय नै आं मोनसे खोथा सानबाय दंमोन मा खोथा रै माबाखौबो फन खालायनो नागिरदों र' आङो हाबिला बिमायाबो थांगोन होननानै बुंदोंमोन गाबोन फन खालायनो हागोन र' आंनि खोथाखौ खोनासंग्रोनाय दे बुंनाय मा खोथा मा सानदों नोङो माबा हाबिलाया गुबुन मानसिथ' सिनायनाय गैयानो ने सानैजों माबा होननावसो थांबाय रितु लोगोनाव
आंबोथ' सिरि सिरि साननानै दंमोन र' बेबादिनो बिसिनियावसो थांदों ना मायो नाथाय मोनसे खोथाबो ना थांनायमोनब्ला बियो खबर हरगौमोन ना आरो रावनोबो हराबाबोथ' गुथालखौ फन खालायना खिन्थाथारगौमोन ना बिनि मोजां मोननाय जोंफोरनो खिन्थायाबाबो रावनोबो खिन्थायाबाबो बियो गुथालनोथ' खिन्थागौमोन ने बेफोरखौ साननानैथ' आरो आं थाफिनदों थाङाखैसो खोमा होननानै थेवबो आरो बेफोरबायदि गाज्रि समाव मा थिग मा खोथा सहैनोबो हानाय थांनोबो हानाय होननानै नोंनि सिगाङाव बुंबाय आं नों खबर लानो खेबसे फन खालायनानै रितुखौ सोंहरनो नामा बेखौबो मा होननानै सोंहरनो बिसोरबा आरो मा अबस्थायाव दङ ओजों आरो रनियाबा मा अबस्थायाव दं बिबोथ' सानसे समाव हाबिलाखौ मोजां मोननानै हाबिलाखौ नागिरला बायदोंमोन रितुआसो फन खालायनानै आंखौ मा होननानै रायहरदों थाङाखै खोमालै हाबिलाया बिसिनाव थांब्लाथाय मोनथिगौमोन बिखौ फन खालायनानै सोंहरबा आरो खोथाया मायबा गुबुनसो जाबावगोन नामा गिनायबो मोनो दे होमबालाय खालायाबालाय थ' माथो सोंहरबावनो बिनावबो दानो खोथाखौ फोलावनायसो जाबावगोन दे होमब्लालाय सोंथ'नांला र' बे आदाखौ फन खालायनां हाबिला बिमायखौ जोंफोर सानैबो बे गामिनिफ्राय थांसै बेनिफ्राय हाबिलामोननि गामिनि साब्रै साबासो सेंग्रा लाना थांसै माथो जाखौनो माथो जाख्लाखौ अबावबा नुनाय मोन्दों होननाया पुलिसा मा जाखौ खबर हरबावाखै नामा हराखै र' बेफोर खामानिया एसेबां हाखु दाखु जाया गाबोन थांनानै मोजाङै आरो रायज्लायहैबावनांगोन अबेयाव थाबोलायखौ बे जुगामिया थाब थाब फै होननानै बुंदों अबावबा नांथालायबाय मानसियानो दाबो नुजाफैला बे माबार खारखोमानांगौ मानसि खमायनायावनो हरावनो मानसिफोरा खमायो माबार फैनांगौ बे जाम्बिया अबाव थाबोलायखौ ने हालाखौसो लोगो मोनलायबाय लामाफोराव गिबायसो दं र' आङो माबार फैयो हर जाबाय होननानै बुंखादों आं बिखौ एसेबां हराव बे लामाफोराव हालाया अबावबा नेनानै थायाखैथ' बे हालाया सान्थि गैखालायबाय माबार गामियाव थाहैनो मोनबासो सान्थि मोनसिगोन आं माब्ला जुगामिखौ लानानै गामियाव थाहैनो हागोन आं साननैसो आरोबा दाथ' हरनि ट्रेना हरावबा ट्रेनाबा खैथायाव दङ बे जुगामिया माबार फैनो हाया बियो रुमाव थांनानै माल माथा पेकिं खालायनानैबो खोथा दङ ड्रेस आरि मायबा मायबि थाब फैनो हाया बियो